आथोननि सोमोन्दै हिन्जावफोरनि गोसोआव साननाय फैनाय एबा मिथिनाय। मानसिफोरा बुं एबा दा बुं, नाथाय बियो सैथोदि फ्राय 50% हिन्जावफोरानो सेक्सनि सोमोन्दै एबा आथोन गोरोबलायनाय एबा आथोननि सोमोन्दै मोजाङै मिथिजोबा। नाथाय बेखौबो मिथिना लानाया मोजांदि बिनि गेजेरावनो खायसे हिन्जावफोरा आथोननि सोमोन्दै गावनि लोगोफोर, बिजाबनि गेजेरजों, फिल्मफोरनि जोहै एबा गोबां रोखोमनि संसारनि माध्यमजों बिनि सोमोन्दै बिसोरो मिथिना लायो। नाथाय बिनि सोमोन्दै एबा आथोन गोरोबलायनायनि सोमोन्दै बियो अब्लासो फुरायै मिथिना मोनो जेब्ला बियो गाव सेक्स खालामनानै नायो एबा आथोन गोरोबलायनायनि एक्सपिरियेन्सखौ गाव बानायनानै मोनो। जेब्ला जुलि जाखांनायनि उनाव हिन्जावजों लोगोसे हौवाया आथोन गोरोबलायनो नागिरो, अब्लानिफ्रायसो एबा बै समनिफ्रायसो हिन्जावा बिनि सोमोन्दै एबा आथोन गोरोबलायनायनि सोमोन्दै मोजाङै मिथिना मोनो जे बियो मा मुवा। जेब्ला हौवाया गावनि बिसिखौ गिबि खेब एदावनो एबा बिसिनि मोदोमखौ सुयनो एबा दांनो हमो, अब्ला बिसिनि गोसोआ एसे लाजिनाय एबा बियो बोरैबा उसुखुथु जायो। मानोना बिनि गोसोआव आथोन जानो लुबैनाया जाखांब्लाबो अब्लाबो बियो बै हरखालि गावनि उत्तेजना एबा गावनि सेक्सनि फारसे गुदुं जानाय गोसोखौ हमथानो सेस्था खालामो एबा नाजायो। बियो सानो, आं दा सानालागै एबा दा सिमालागै जाय मुवाखौ एबा आंनि गोथारथिखौ रैखाथि होनानै लाखिबाय दं, बै मुवाखौ आं हरसेनि गेजेरावनो सोरनोबा माबोरै एंगारजोबना होनो। बेनिखायनो बियो गावनि फिसायखौ खेबसे खेबनै माना खालामो एबा होबथायो। नाथाय जेब्ला फिसाया ब्रायैनो नाजायो एबा आथोन खालामनो सेस्था खालामो, अब्ला बिनि गोसोआवबो उत्तेजित जायो। बिहाबो आथोन जानो लुबैखाङो। मानोना बे उखैनायानो ओरैबायदि मोनसे उखैनाय जायखौ जों दसे समनि थाखायथ' धैर्य हमनानै लाखिनो हायो, नाथाय गोबाव समहालागै हमथानानै लाखिनो हाया। नोंथांमोना बेखौबो मिथिना लानाया मोजांदि आथोन गोरोबलायनायनि गोजोननाय मोननाया अब्लासो थाजिम गोजोननाय जायो जेब्ला अरा मोननै साइडनिफ्रायबो नाङो। जुदि हिन्जावा आथोन गोरोबलायनो थाखाय रेडि जायाखै, अब्ला बिनि सोलेराव आथोन जानो लुबैनायखौ एबा बिनि सोलेरखौ गुदुं खालामनो नाजानांगौ आरो बिनि उनाव जेब्ला बियो गुदुं जायो एबा उत्तेजित जायो, अब्लासो बेजों लोगोसे आथोन गोरोबलायनांगौ। जेब्ला नोंथाङा बिखौ फुरायै सेक्स जालायनो थाखाय रेडि खालामखांबाय, अब्लानिया बियो गावनो गावनि देहा सोलेरखौ नोंथांनो फुरायै गासैखौबो एंगारना होगोन। बै समाव बियो सानो, नोंथाङा आंजों लोगोसे जा खालामनो लुबैदों बेखौनो खालाम। आंथ' बे जोनोमाव मात्र नोंथांनि थाखायल', बेफोर गासैबो नोंथांनि थाखायल', बेबायदि बिसोरो सानो। जेब्ला गिबि खेब आथोन गोरोबलायनायनि समाव हौवाया हिन्जावनि जो आथोनाव गावनि जोला आथोनखौ सोयो, अब्लानिया हिन्जावा एसे सानाय मोनो एबा बिसोरनियाव एसे सायो। नाथाय बे सानाया दसे समनि उनाव बेबायदिनो गोमालाङो, जेरैबायदि फांसे सु गोनां बिफांनि बिबारखौ खानायाव सु हाबजानायाव सायो। नाथाय बे सु हाबनानै सानाया बारा गोबाव समहालागै थाया। बेबायदिनो बै सानायाबो बारा गोबाव समहालागै थाया। हाथासुनियाव गासै हिन्जावफोरानो लाजियो एबा बिसोरो जोबोर लाजिखाङो, जायनि जाहोनाव आथोन गोरोबलायनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा, लंथं जानाय, खुदुमनाय एबा आहार बासायाव सुयनाय एबा दांनायनिफ्रायबो बिसोरो गोजान जानो नागिरो, बाधा होयो एबा लाजियो। उदाहरननि थाखाय खायसे हिन्जावफोरा बेबायदिबो दं, गावनि फिसायखौ गोजोन होनो थाखाय खुदुमो एबा खुदुमनो होयो आरो रंजा बाजा राजि जानानै हौवानो गावनि सोलेरखौ सुयनोल' होआ, थामहिनबा गावनि गासै सोलेरखौनो दांनो एबा सुयनो होजोबो। खायसे हिन्जावफोरा बेखौ साननानैबो जोबोर गियो जे बै सानखालि आं गावनि फिसायनि सिगाङाव फुरा लंथं जानो गोनां जागोन। सासे हिन्जाव गोदाना बै सानखालि हौवानि सिगाङाव जेब्लाबो फुरा लंथं जानो नाङा। मानोना बेबायदि खालामोब्ला हौवानि सिगाङाव एबा गोसोआव मोनसे साननाय फैनो हायो जे आंनि हिन्जाव गोदाना माबायदि लाजिगैयै हिन्जाव, बिनियाव
लाजिनायानो गैया नामा बेबायदि हौवाया सानो। खायसे हिनजावफोरा बे खोथाखौबो मोजां मोना जे हौवाया बिनि सिगाङाव फुरा लंथं जानायखौ। जुदि सोरबा हौवानि गोसोआव बेबायदि खोथाया फैबाय दंब्ला जे आं फुरा लंथं जानानै बिसिनि जो आथोनाव आंनि जोला आथोनखौ सोनानै घर्षण बानायगोन, अब्ला बेबायदि दा खालाम। मानोना बेबायदि खालामोब्ला जानो हागौ नोंथांनि बिसिनि गोसोआबो दुखु मोननो हागौ। बियो बेनिखायनो दुखु मोननो हागौ जे जायखि जाया हिनजावखौ बिसोरनि मोदोमाव खेबसे दांना होनाय लोगो लोगो बिसोरो आथोन जानो लुबैखाङा। बिसोरखौ आथोन जानो लुबैहोनो थाखाय गुदुं खालामग्रोनांगोन एबा बिसोरजों फरप्ले खालामनांगौ। गोबां हौवाफोरखौनो बेबायदिबो नुनाय जादों, जायफोर जुलि जानायनि आगोल बेफोरखौ साननानैबो बिसोरनि गोसोआव गिनाय फैयो। जेरै आं बै सानखालि गावनि बिसिजों मोजाङै आथोन गोरोबलायनो रोंगोन ना रोङा, एबा आं आंनि बिसिखौ जोबथा गोजोन होनो हागोन ना हाया। नायनो थाङोब्ला बेबायदि साननाय फैनाया मोनसे स्वाभाबिक खोथा। मानोना गोबां मानसिफोरानो आथोननि सोमोन्दै एबा सेक्सनि सोमोन्दै फुरायै मिथिजोबा एबा जोबथा गोजोननायखौ माबायदि लानांगौ बेखौ मिथिना मोना। हिन्दुफोरनि गेजेराव एबा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो फ्राय हाबाखौ हरनि समावसो बानायनाय जायोमोन। नायनो थाङोब्ला आथिखालावबो जोंनि भारत हादराव दासिमबो हाबाखौ हरावनो होनाय जायो, जायनि जाहोनाव हौवा हिनजाव सानैबो बै गिबि हराव जोबोर मेङो। बेजों लोगोसे हिनजाव गोदाना गावनि बिमा बिफा एबा न'खरनि गासै मानसिखौ नागारना फैनो गोनां जानायनि थाखाय बिनि गोसोआव मोनसे दुखुबो थायो। बेनिखायनो हौवा गोदाननि न'खरनि गिदिर गोलावफोरा बेखौ खालामनाया मोजांदि जे जेसेबां हागौ थाबनो हौवा गोदान आरो हिनजाव गोदानखौ हरनि 10 एबा 11 बाजिनि गेजेराव मोनसे खथायाव दोननायनि लाहार फाहार खालामनांगौ। न'खरनि मानसिफोरा बैफोरखौ ध्यान लानांगौ जे जाय खथायाव एबा रुमाव हौवा गोदान आरो हिनजाव गोदानखौ दोनगोन बै खथाया जाहाथे साफ सिखोन जायो। बिसोरनि रुमखौ मोजां मोदोमफ्रुनाय बिबारजों लोगोसे रमान्टिक सावगारिफोरजों साजायना होनांगौ। जाय खथायाव बिसोरखौ दोनगोन बै खथायाव गोबां मुवा बेसाद लाखिनो नाङा एबा दोननो नाङा। बैसां सायाव मोजां गादि गोनां बिसना बनानै होनांगौ। बेजों लोगोसे समायना बिसना सादोर बनानै होनांगौ। बैसां सायाव ताजा ताजा बिबार सारनानै होनांगौ। बैसांनि सेरावनो गंसे फिसा टेबुलाव गंसे ट्रे दोननानै मिथाइ, इलाइसि एबा मेवा साजायनानै दोननांगौ। बिनि अनगायैबो दै आरो गिलासनि बेबस्थाबो खालामना दोननांगौ। रुम सिङाव मोजां स्रां स्रां लाइटनि बेबस्थाजों लोगोसे खम पावारनि लाइटनिबो बेबस्था खालामनानै होनांगौ। हौवा एबा हिनजावनि गासै गोनांथि मुवा बेसादफोरखौ एबा जि जोमफोरखौ बिसोरनि खथायाव दोनहैनो नांगौ।